दिनैनि नैबे खौरांगिरिनि गेजेरजों जों मोनसे मेसेजखौ जों फोरमायनो सानबाजों दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि नैबे 4थि सानखौ जोङो मोननो हानानै जों जोबोर रंजानायखौ जोङो मोनदों। आरोबाव दिनैनि नैबे ओपन सेसननि गेजेरजों जों माखासे डिसिसनखौ जोङो लाबाय आरो बेनो जाहैबाय जोङो गाबोन गुवाहाटी मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि बनसु बेखौ जों गाबोनहाय आबुङै जों दानो थांगासिनो दङ। बेयाव फ्राय 200निबो बांसिन मानसिया गेदारिं जागोन आरो गाबोनहाय गुवाहाटी मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों आबुङै जों दाफुंनानै जों हैगोन। आरो बेजों लोगोसे नेक्स्ट बे मान्थावनो जोङो आरोबाव गहपुर आरो सनितपुरखौबो जों आबुङैनो जोङो दाफुंनानै जों लाबावगोन। बिथांमोना मोनसे कमिटिखौ अलरेडि खालामनानै दंखायोखा। जों थांनानै बिथांमोनखौ जों अथ टेकिं लानायाव जों मदद हैगोन। बे उइदिन दिस मान्थ उइदिन फेब्रुवारियाव जों बेफोर खामानिफोरखौ जों आबुङै मावलांगोन। आरो बेजों लोगोसे जोङो गामि ओनसोलाव माखासे सांग्रांथि मेलखौ जों लाबाय थादों। आरो दानो आपकामिं बे मासावनो जोंना मेट्रिकनि एग्जाम हाई सेकेन्डारिनि एग्जाम फैगासिनो दं। बिथांमोनखौ जोङो बेस्ट विशेसखौ जोङो हरदों जाहाथे साफ्रोमबो लिरगिरि बिथांमोना मोजाङैनो देहा सोलेरखौ मोननानै आरो मोजाङैनो लिरनो हायो। जोंनिफ्राय जों मोनसे विशेसखौ हरदों। आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय मासफ्राव आरोबाव जोङो सोनाब फारसे सेन्ट्रेलाव दिल्लीयाव मोनसे इउनिटखौबो जों दानो जोङो थागथियारि जाबाय। बिथांमोनाबो मोजां रेसपन्सखौ हरदों। जों बर' माहारियारि फरायसा आफादखौ जों दिल्लीयावबो जोङो बावैसोनि गेजेरावनो जों आबुङै दाफुंहैगोन। आरो बेजों लोगोसे सानजाहा मेघालया स्पेसियेलि केपिटेलाव शिलंआवबो जोङो रायलायबाय दं। बिथांमोनाबो दिनैहाय बर' माहारियारि फरायसा आफादखौ लेंहरगासिनो दङ। जों बिथांमोनजों जों सावरायबाय थादों आरो बेयावबो जों खम समनि गेजेरावनो मोनसे शिलं इउनिट बर' माहारियारि फरायसा शिलं इउनिटखौ जों आबुङैनो जों दाफुंलांगोन। आरो इउनिट दानायजों लोगोसे खोन्दोसा दानायजों लोगोसे बा खोन्दो दानायजों लोगोसे बेबायदिनो जों हारिनि जौगाथायनि माखासे खामानिखौ जों थाद' हायै जों खामानिखौ जों मावलांगोन। मानो होनना बुङोबा बर' हारिया रावनिबो आथिं सिङाव थाग्रा हारि नङा आरो जों जौगानायाव जोंखौ रावबो हमथानोबो हाया। बिभिन्न साइडआवनो बिभिन्न एक्टिभिटिसफ्रावनो जोङो आवगायलांगोन। दासिमहालागै मोनबेसे डिस्ट्रिक्टआव दानाय जाखो? जोङो दासिमाव जोंनि आबुङै बड'लेण्ड ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो दाफुंनो हाबाय। आरो बेजों लोगोसे माखासे जिल्ला दंबावो आउट अफ बिटिसि बेखौबो जोङो दाफुंनो जों थांगासिनो दं।